इसोरखौ हामबाय होनदों जोंनि लागै बेबायदि मोजां समखौ होबावबाय, जाहाथे जोङो इसोरनि बायक' इसोरनि बाथ्राखौ सावरायज्लायनो हायो। फै जोङो दिनै जागायजेननाय 27 बालाबनिफ्राय फरायगोन। जागायजेननाय 27 बालाब, जेनेसिस चेप्टार 27, से सिरिनिफ्राय जों फरायगोन। बेवहाय गोजौआव लिरदों, एसावनि बोरखौ जाकबा सेनानै लानाय। इसहाकनि मेगना बोलो गैया जानायखाय बियो बोरायनायाव नुनो हायै जादों। अब्ला बियो गावनि बिसाज्ला गिबि इसावखौ लिंहरनानै होनबाय, आंनि बिसा हौवा। आरो बियो सेंदों, ओइ आङो बेयाव। अब्ला इसहाकआ होनबाय, नाय आङो बोरायथारबाय आरो बबे दिनाव थैगोन आङो मिथिया। बेनिखायनो नोङो गावनि हाथेर जिलिर बोरलाखौ लानानै हाग्रायाव थांदो आरो आङो आंनि लागै सिखार खालामनानै बेदर लाबोदो, आरो बेखौ आङो जानो खहाबजासेनि गोथाव संनानै आंनियाव लाबोदो। अब्ला आङो थैया सायावनो बिखौ जानानै नोंखौ बोर होनो हागोन। बा सिरि। इसहाकआ गावनि बिसाज्ला एसावजों रायज्लायनायनि समाव रेबेकाया खोनासंबाय थादोंमोन। जेब्ला एसावआ हाग्रायाव सिखार खालामनो थांदों, अब्ला रेबेकाया गावनि बिसाज्ला जाकुबखौ लिंहरदों, नै आङो नोंदा एसावजों नोम्फा बेबायदि रायज्लायनायखौ खोनाबाय। नोङो आंनो लागै मै बेदर लाबोनानै आङो खहाबजासेनि गोथाव संदो, अब्ला आङो थैया सायावनो बेखौ जानानै नोंखौ फोरबोनि मोखाङाव बोर होनो हागोन। दाइन सिरि। बेनिखायनो आंनि बिसा, नोङो दानो आङो जेखौ थोनगोन बेखौनो मावदो। नोङो फालोआव थांनानै सख्ल' बख्ल' मानै बोरमा बिसाफोरखौ आंनियाव लाबोदो, आरो आङो बे बोरमा बेदरखौ नोम्फाया जानो खहाब जासेनि गोथाव संनानै होगोन। जि सिरि। आरो नों बेखौ लांदो, अब्ला बियो थैया सायावनो बेखौ जानानै नोंखौ बोर होनो हागोन। आन्थाय जाकबा गावनि बिमा रेबेकाखौ होनबाय, नाय आंनि बिदा एसावा खोमोन गोलाव दं आरो आङो लाथिउ थिउ, जानो हागौ आफाया आंखौ दांनायगोन आरो आङो बिनि मोखाङाव सोलिग्रा मोनजागोन, अब्ला आङो बोरनि बदल साव मोनगोन। 13 सिरि। अब्ला बिनि बिमाया होनबाय, बिसा बे सावा आंनि सायाव नांथों, नोङो आंनि थोननायखौ मानिनानै बोरमा बिसाफोरखौ लाबोदो। अब्ला जाकबा थांनानै बोरमा बिसाफोरखौ गावनि बिमानो होफैदों, आरो बिनि बिफाया जेबादिखौ हामजायो बिनि बिमाया बेबादिनो बेदरखौ जानो गोथाव संबाय। आरो रेबेकाया गावनि बिसाज्ला एसावनि साबसिन फसाखौ लाबोनानै गावनि बिसाज्ला जाकबनो गानहोदों, मानोना बि हिफ्रा बिमानि न'आवनो दंमोन। आरो बे बोरमा बिसाफोरनि बिगुरखौ बिनि आखाइफोराव आरो बिनि लाथिउ थिउ गोदनायाव फाननानै होदों। आरो बियो गाव संनाय जानो गोथाव इंख्रि आरो रुटिखौ गावनि बिसाज्ला जाकबनि आखाइयाव होदों। 18 सिरि। अब्ला जाकबा गावनि बिफानियाव थांनानै होनबाय, आफा। आरो बिफाया होनबाय, ओइ आङो बेयावनो, नोङो सोर बिसा? जाकबा बिफाखौ होनबाय, आङो नोंनि बिसाज्ला गिबि एसाव, आङो नोंनि थोननाय बादिनो मावबाय। सिखांनानै नै नोङो मै बेदरखौ जानानै आंखौ बोर होदो। अब्ला इसहाकआ गावनि बिसाज्लानियाव सोंदों, बिसा नोङो बेखौ माबोरै एसे गोख्रै मोनखो? आरो बियो बुंफिनबाय, मानोना नोंनि फोरबो इसोरा आंनो जुफि होबाय। 21 सिरि। इसहाकआ जाकबखौ होनबाय, बिसा खाथियाव फैदो, अब्ला आङो नोंखौ दांनानै मिथिनो मोनगोन, नोङो गमामा आंनि बिसाज्ला एसाव नामा? अब्ला जाकबा गावनि बिफा इसहाकनि खाथियाव दावलांदों, आरो बिफाया बिखौ दांनायनानै होनबाय, बे रावा जाकबनि राव, आन्थाय आखाइफ्रा एसावनि आखाइफोर। 23 सिरि। बियो बिखौ मोजाङै थद मोनाखैसै, मानोना बिनि आखाइफ्रा एसावनि बादि गोलाव खोमोनफोर दं, बेनिखायनो बियो बिखौ बोर होदों। इसोर आशीर्वाद खालामथों। सासे सुबुंनि थाखाय इसोरखौ लोगो मोननाया एबा इसोरनि गोसोखौ लोगो मोननाया दिनै मोननै प्रकारनि लामाफोर दङ, मोननै प्रकारनि वेफोर दङ। सिम्पोलहै जों बुंनो थाङोब्ला सासे मानसिनि सोरगोआव थांनाय लामाया मोननै रोखोमनि। मोनसे रोखोमा जाबाय आं गावनि सेस्थाजों, आं गावनि बुद्धिजों, आं गावनि नाजाथाबनायजों थांनाय, आरो मोनसेया जाबाय जेबो मावा दाङा लाब्लानो जाय इसोरा जोंखौ बिना मुल्ये गावनि खामानिनि गेजेरजों सोरगोआव लांनो हायो, बे खामानिनि सायाव फोथायहरनाया। आङो जेब्ला गोबाव सम खृष्ट जिबन खुंदोंमोन, आंबो बे सेथि सुबुं बायदि गावनि मेहनातजों, गावनि खस्थ'जों, एखेबारे गावनि नाजाथाबनायनि गेजेरजों इसोरखौ आङो गौरब प्रसंसा खालामनो नागिरदोंमोन। जोङो संसाराव थानाय समाव बयबो जोङो आशिरबाद आरो अनुग्रहखौ नागिरो नङासै? सोर सुबुङाथ' आशिरबाद मोननो हास्थाया? सोर सुबुङाथ' इसोरनिफ्राय अनुग्रह मोननो लुगैया? नंगौसै? जोंनियाव मोनसे डिजायार दङ, will दङ नङासै? नाथाय रियेलि जों बे मोनसे बाथ्राखौ सानोना, इसोरा आंनो दोनहै आशिरबाद होनो इচ্ছা खालामदोंना? बिफाया आंखौ दोनहै सोरगोआव लांनो इচ্ছা दंमारोना? ना आंखौ बिफाया अराय सम फाफि अबस्थायावनो दोननो हास्थायदों? बिफानि इচ্ছाया मा? जोङो सरासनस्राहै गावखौनो गाव बुंना लायो जों ख्रिस्टियान मण्डलियाव जोनोम जादों, जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियान, बायदि बायदि जों खोथा बुंनायाव अस्थादथार नङासै? नाथाय इसोरनि धोरोमियानि टपिकआ दिनै कमन टपिक नंला। इसोरनि पबित्रतानि टपिकआ दिनै मानसिफोरनि गेजेराव इन्टारेस्टिं टपिक नंला। मानोना मानसिनि फकासा दिनै मा थांखो? गावनि खामानियाव, गावनि एचिभमेन्टफोरावहाय। अ आमुखाया थिअलजि स्टुडेन्ट, अ आमुखाया पास्टर, अ आमुखानि फेमिलियाहाय गसपेल सिंगार, अ आमुखिनि फेमिलियाहाय रेभारेन्ड जाजोब्बाय। स' बेबायदि जोङो संसाराव मोजां खामानि मावनायनि गेजेरजों इसोरनि राइटियासनेसखौबो मोननो हास्थायो नङासै? मानसिनि ट्राइ खालामनाय। नाथाय गोबां सम बेबायदि ट्राइ खालामनायनि उनाव जोङो मेंग्लिनायखौ नुनो मोनदों। स' जों दिनै बे इसहाक आरो जाकुब आरो एसावनि स्ट'रिखौ जि फरायबाय, थारैनो जोङो नुनो मोनदों आब्राहामनि बिसाज्ला इसहाकआ सानै गथ' दङमोन, एसाव आरो जाकुब नङासै? एसावा बेबायदि बिदा गिदिर आरो जाकुबाहाय फंबाय बा बिसाज्ला उन्दै। बिथांमोननि बिमा रेबेका। आं इनिसियेलि जेब्ला बाइबेलखौ सा साज्रांहै नायदों, गोथौयै सिन्था खालामाखै, आङो बे बाथ्राखौ बुजि मोनाखै जे रेबेकाया माबायदि थगायनानै गावनि बिसाज्ला गिदिरा मोननो गोनां बोरखौ बिसाज्ला उन्दैनो बोरै होनो हाखो। आरो आं ओरैबो सानोमोन जे बिसाज्ला उन्दैनो जिथु बोर होबाय इसहाकआ बिफाया, बे बोरालाय बोरै बोर महर जाना फैखो? सावसो जानांगौमोन। खारन जाकुबा दिनै बोर मोनदोंब्ला बे बोरा मा एसावनिसो जानांगौमोन नङासै? स' आं बे काहानिखौ रियेलि आं बुजि मोनामोन। थारमाने रेबेकाया गावनि बिसाज्लाखौनो एसावखौ थगायबाय आरो बेबायदि फोलानानै थगायनायनि गेजेरजों गावनि हौवा इसहाकखौबो थगायनाय जाबाय। आरो बे गुथै स्ट'रियाहाय, गुथै प्रसेसा माने थगायनायनि सायावसो। अब्ला बेबायदि माने मा मिनिं दङ स्पिरिचुयेल मिनिं बे सल'आवहाय, बे नंथारगौ जाथायावहाय आं बेखौ दिहुननो हायामोन। नाथाय आं जेब्ला बाइकखौ खोनासंबाय, आं गावनो फाबनि निमाहा मोनबाय, फाबा मा बेखौ रियेलाइज जाबाय। इसोरनि धोरोमियानि गेजेरजों, इसोरनि अनुग्रहनि गेजेरजों आङो बे ट्रु इनसिडेन्टखौ जाकुबनि गोसो आरो एसावनि गोसोखौ आं हमनो हादों। फंबाय बिनानाव, जों जेब्ला गावनो गाव गावनि बोलोजों इसोरनि धोरोमियाखौ मोननो नागिरो, माने मा जोंनियाव गावनि बोलो दङ नङासै? आरो जेब्लानोखि गावनि बोलोआ थाबाय थायो, इसोरनि बोलोआ जोंनियाव खामानि मावनो हाया, एबा इसोरनि गोसोआ आंनि गोसो सिङावहाय जायगा मोननो हाया। जाकबनि जिउ जों नायोब्ला जाकबा उन्दैनिफ्रायनो मा, जों गोथौयै सिन्था खालामोब्ला बिमानि आमोलाव थानाय, बिमानि खोथाखौ खोनासङो, बेदरबो संनो रोङा, ओंखामबो संनो रोङा खोमा। स' जाकबा गोबां बोसोर जिउ खुंनायनि समाव बिमानि अननाय, बिमानि दयाजों जिउ खुंबाय थादों। अर्थात संसारनि महरजों नायोब्ला मा, जाकबा जाम्बा, जाकबा बेंग्रा नङासै? नाथाय एसावा मा, एसावा एखेबारे पावारफुल सासे हान्टार, फिजिकेलिबो स्ट्रं जागोन, वाइल्ड एनिमेल्सफोरखौ, हाग्रानि जिब जुन्थुफोरखौ बेबायदि माने हान्टिं खालामनानै, सिकार खालामनानै न'खर फेमिलिखौ फसंग्रा सुबुं। अब्ला मानसिनि मेगनजों नायोब्ला जोङो मा, दिनै बिफानि बोरखौ रियेलि जाकब नङा नाथाय एसावासो मोननांगौ नङासै? नाथाय गोबां सम बेबायदि गावनि बोलोजों संसार आरो जिउ खुंनायलाय एसावनि गोसोआ मा, गावनि सायाव मोनसे ट्रास्ट, मोनसे फेइथा फैबाय, गावनि सायाव गावखौनो फोथायनानै गावनि संसार खुंनाय एबा एसावनो दोनहै हाग्रायाव हान्टिं खालामहैनो थाखाय, सिखार खालामनो थाखाय बिमानि सहाय नाङा, बिफानि सहाय नाङा, सोरबा लोगोफोरनिबो सहाय नाङा, गावनि फंबाय जाकबनिबो सहाय नाङा। बे गावनो गाव हारसिं थांनानै सिखार खालामनानै जिब जुन्थुफोरखौ सिथारहैनो हायो, बोलोग्रा मानसि नङासै। नाथाय दिनै बे स्ट'रिया मायाव टुइस्ट जाखो? दिनै बाइबेलनि स्ट'रिया नंगौ गोबां रोखोमनि स्ट'रि दङ, बोलोग्रा सुबुंनि, बोलो गैयै सुबुंनि, आशिरबाद मोननाय सुबुंनि, आशिरबाद मोनै सुबुंनि। नाथाय जोङो डिपलि नायोब्ला बाइबेला दिनै मा सोरबायदि मानसिखौ आशिरबाद मोनो बुंदों, सोरबायदि मानसिया धोरोमिया मुंख'जायो बुंदों। सोरबा पास्टरा धोरोमिया मुंख'जागोन, 6 बोसोर 10 बोसोर बेबायदि रेभारेन्ड खामानि मावब्ला, सभाखौ दैदेनब्ला नोंथाङा धोरोमिया आरो पबित्र गनाय जागोन। 15 बोसोर पास्टर जाब्ला नोंथाङा सोरगो रायजोआव मोनहैगोन, आरो जायहा 2 बोसोर पास्टर मावदों बिथाङा सोरगो रायजोआव मोनहैया। मोजां ख्रिस्टियाना सोरगो रायजोआव मोनहैगोन, गाज्रि ख्रिस्टाना सोरगो रायजोआव मोनहैया। आंनि थिंकिंआ बाइबेलनि सायाव मा दोनहै? आं फोथायो बे स्ट'रिया माखासे मिनिंफोरखौ दिनै स्रा खालामना होगोन होननानै। बेनिखायनो जों नायनो जिसु ख्रिस्ट'आ कालभारि क्रुसाव जेब्ला जोंनि थाखाय थैदों, मानो थैखो? फापखौ सुस्रांनो नङासै। बाइबेला बुंदों जिसु ख्रिस्ट'नियाव थै गैयामोन, फाप गैयामोन, नाथाय जोंनि लागै फाफि जाबाय बुंदों आरो फाप जाबाय बुंदों। जों नुनो मोनदों पुराना नियमावहाय जेब्ला हारुननि समाव इजराइलारि फोलेरफोरनि फापखौ सुस्रांनो थाखाय इजराइलारि फोलेरफोरा बे मासे बोरमा मेन्दाखौ लाबोनानै जेब्ला हारुना आर'ज गाबोमोन बोरमानि खर' सायाव दांनानै, लेबिया बिजाबाव बुंदों गासै इजराइल फोलेरनि फाबा, इजराइल मानसिफोरनि फाबा बोरमानि सायाव ट्रान्सफार जादों बेबायदि बुंदों। आरो जेरैहाय बोरमानि सायाव ट्रान्सफार जाबाय, मा फाफिया सोर जाखो? अब्ला इजराइलारि फोलेरफोरा फाफि जाना थाबावखो ना फाबा ट्रान्सफार जानायखाय बोरमाया फाफि जाखो? बोरमाया फाफि जाबाय नङासै। आरो जेरैहाय रमारि 6:23 सिरियाव दङ, फापनि बिथाया मा? थैनाय, wages of sin is death. स' जाया फाफि थैथारनांगोन, जाया फाफि थैथारनांगोन, खारन फापनि बिथायानो थैनायसो, बेयाव खुनु अपसन गैया। फंबाय बिनानाव आंनि लोगोफोर, दिनै जोंबो गावनि फापनि थाखाय थैनांगौमोन, जोंबो बुलिसो होजानांगौमोन, नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनि फापखौ बानस'बाय होनना बुंदों बाइबेला। मा आसरित! जों जेरैहाय इसाव आरो जाकबनि आशिरबाद मोनलायनायनि बाथ्राखौ जों दिनै बुजि मोना, जिसु ख्रिस्ट'नि कालभारि क्रुसाव थैनानै मानसि माहारिनि फापखौ निमाहा खालामनाय बाथ्राखौ जों बुजि मोनखाया। मानसि माहारिखौ जायफ्रा फाफिमोन बिथांमोनखौ पबित्र आरो धोरोमिया खालामनाय बे बाथ्राखौ जोङो बुजि मोननो नागिरब्लाबो हास्थायब्लाबो जों हाया। बेनिखायनो बाइबेलनि बाथ्राफ्रा दिनै जों बुजि मोननो हागोन अब्लासो फोथायगोन बेबायदि नङा। नोंथाङा बुजिदोंब्लाबो बुजियाखैब्लाबो बाइबेला सैथो। बेनिखायनो जास्ट जोङो फेथखौ लाबोनांगौ, जास्ट फोथायनांगौल'सो। जेब्ला बिफा इसहाकआ एसाव आरो फिसाज्ला गेदेरखौ बुंबाय जे साबसिन हामसिन बे बेदरखौ सिखार खालामना लाबो, अब्ला आं थै सिगाङावनो जाहाथे नोंखौ बिफा जानानै आं बोर होना गालांनो हायो। अब्ला लगे लगे एसावा मा खालामदों? बोरखौ मोननो थाखाय बिफा थोननाय बायदिनो हाग्रायावहाय ओंखारलांदों। नाथाय रेबेकाया खोनाखाबाय बिफा आरो एसावनि गेजेराव जिथु कमिउनिकेसन जालायबाय, बे कमिउनिकेसनखौ खोनानानै रेबेकाया मा गावनि उन्दै गथ' जाकुबखौ लिंहरदों जे जाकुब बेबायदि जाबाय, नोंस्रा नोम्फा आरो आदानि गेजेराव बेबायदि मोनसे सुक्ति जादों। गतिके रेबेकाया दिनै मा बुंदों? नों आं जे थोनगोन बेबायदि माव होनदों। जों बाइबेलाव नायफिननो जागायजेननाय 27:8 सिरिखौ जों नायगोन। जागायजेननाय 27:8 सिरि। बेनिखायनो आंनि बिसा, नोङो दानो आङो जेखौ थोनगोन बेखौनो मावदो। अ जाकुब, नोङो आङो जेखौ थोनगोन बेबायदिनो माव। थारैनो बाइबेलाव जों नायोब्ला गोबां एग्जाम्पोलफोर दङ, जेरैहाय जिसु ख्रिस्ट'आ जि बाथ्राखौ बुंदों बेबायदिनो मावदों। मावनाय समावहाय जिसु ख्रिस्ट'नि अद्भुत खामानिया नुजादों। फर एग्जाम्पल, गालिलाव जिथु काना होननाय हादोराव जायगायावहाय हाबा जाबाय थादोंमोन। बे हाबा जाबाय थानायाव मा द्राक्षा जोबना होदों, वाइना जोबना होदों। नाथाय बेवहाय जिसुनि बिमा मारियामा मा बुंनाय जादों दासफोरखौहाय, जिसुआ जेरै बुङो बेबायदि माव। आरो जेब्ला दासफोरा जिसुआ जेरै बुंनाय, जिसुआ मा बुंनाय, बे द्राक्षा लथाफोरावहाय खालि लथाफोरावहाय दै भर्तिसो होनना बुंदों। दै सोनायनि उनाव मा बे दैयाहाय गासैबो द्राक्षायाव कनभार्ट जादों। स' दिनै जोंनि गोसो सिङावहाय जों जोनोम जानायनि उनाव बा ख्रिस्टिय जिबन खुंनाय समाव जोंनि गोसो सिङाव फोथायनाय गैयाबो जानो हागौ। नाथाय जायनियाव फोथायनाय दङ, जायहा अलरेडि धोरोमिया, जायहा अलरेडि पबित्र, बिथांमोननि फोथायनायनि जुगेदि आङो बाइबेलजों कानेक्ट जानो हायोब्ला आंबो इसोरनि धोरोमियाखौ मोननो हायो। आं एखेबारे स्मार्टब्ला, एखेबारे माने गसपेल सिंगारब्ला, प्रेजेन्ट वर्शिपआव 1 नम्बर प्राइज मोननाय मानसिब्ला आं इसोरनि धोरोमियाखौ मोननो हागोन आरो सोरगोआव थांनो हागोन। बाइबेला बेबायदि बुङाखै। दिनै बाइबेला बारे बारे पुराना नियमावहाय नতুन नियमावहाय बुंगासिनो दङ, नोंसोरो गोथार जा मानोना आं गोथार। बि हलि फर I am हलि, তোমালোকে পবিত্ৰ হোৱা কাৰণ মই पबित्र। मानसिनि थाखाय अकल मोनसेल' लामा सोरगो रायजोआव थांनाया, इसोरनि पबित्रता आरो धार्मिकताखौ ग्रहन खालामनाया। ग्रहनसो खालामनांगौ, जों पबित्र आरो धार्मिक जानो सेस्था खालामनाङा। नाथाय सैताना जोंखौ दिनै आन्दाय होयो, गावनि खामानियाव डुबाय होयो, हाखराव गाब्र' होननानै जों हाखराव अलरेडि गाब्र'बाय, बेखौबो रियेलाइज खालामहोआ। बेनिखायनो रेबेकाया जिहेतु इसोरनि बाइकखौ मोनथियो, माबायदिब्ला आंनि उन्दै गथ' फिसाज्ला जाकुबा आशिरबाद मोनगोन बिफानि, बे बाथ्राखौ एक्जेक्टलि मिथियो। आरो बे रेबेकाया जि खामानिखौ मावदों बे रं नङा दिनै बिब्लिकेलि। रेबेकाया जेरैहाय बुंदों फिसाज्ला जाकुबाहाय हाग्रायाव थांनानै बेबायदि सिखार खालामनानै मा जन्थुफोरखौ लाबोदों। आरो बै बेदरखौ जेब्ला रेबेकाया संदों, मा बुंदों, जाकुबा बिफानि सिगाङाव लाना थांदों। आरो बेबायदिनो बिफा इसहाकआ जाकुबखौ आशिरबाद होदों। स' आशिरबाद मोननायनि लामाया मोननै लामा दङ, एसावनि लामा, जाकुबनि लामा। आरो एसावनि लामाया गावनि धार्मिकतायाव, गावनि बोलोआव, गावनि सायाव फोथायनाय। नाथाय जाकुबनि लामाया मा, गावनि सायाव फोथायनायखौ नागारनाय, गावनि सायाव जेबो फोथायनाय गैया। सोरखौ फोथायनांगोन? जायनियाव फोथायनाय दङ, जायनियाव फेथ दङ। फेथआ सोरनियाव दङ? रेबेकानियाव। थिग बेबायदिनो जोङो फाफि जोनोम जादोंमोन, बिमानि गर्भआवनो जोङो फाफिमोन। फापनिफ्राय गनो, फापनिफ्राय गावखौनो सुस्रांनो खुनु राहा लामा गैयामोन जोंहा। नाथाय अद्भुत भाबे इसोरनि महान दयानि गेजेरजों इसोरा गावनि बिसाज्ला सासेल' गथ'खौ संसाराव हरनानै नों आं जों बयबो सुबुं माहारिफोरनि थाखाय कालबारि क्रुसाव बोलि जाहोबाय। स' आंनि सोरगो रायजोआव हाबहैनाय लामाया, आंनि धोरोमिया जानाय लामाया, आंनि गावनि मेहनतनि सायाव, गावनि खस्थ' खालामनायनि सायाव ना कालबारि क्रुसाव जिसु ख्रिस्ट'आ जि खामानिखौ कमप्लिट खालामखो बै कमप्लिटेड खामानियावहाय फोथायहरनाया। नोंथाङा मा सानो? যদিও आं ख्रिस्टियानमोन, गोबां बोसोर ख्रिस्टिय फरियालाव जोनोम मोनदोंमोन, आंनि न'खरावबो बिदि गिर्जानि पास्टर मावनाय, सेक्रेटारि मावनाय बायदि बायदि मानसिफोर गोबां दङमोन। नाथाय रावबो सासेबो दिनैसिम आंखौ एटलिस्ट 2019 मायथाइसिम आंखौ रावबो बुङासै, फंबाय नोङो धोरोमिया जानांगोन सोरगोआव थांनोब्ला। बे खोथाखौ मानो बुंनो हाया? मानोना आंनो गावनो धोरोमिया नंग्रोआ, आंनो गावनो धोरोमिया जानायनि लामाखौ मोनथिग्रोआ। जाकुबनि गोसोआव गिनाय दंबावोसो जेब्ला बिमाया बेबायदि बाथ्राखौ बुंदों जे आंनि बुंनाय बायदि माव। जाकुबा माखौ गिदों? अ आफाया आंखौ जुदि हमोब्ला, मानोना आदाया खोमोन गोनां, आंनियावथ' खोमोन गैया, आं बोरै जानांगौ? साव मोन बोर मोनै जायगायाव आङो मा सावसो मोनगोनलाय। नाथाय जाखबनियाव गिनाय दङब्लाबो रेबेकानि जिथु गोसो सिङावहाय फोथायनाय दङ, बे फोथायनाया जाखबनि गिनायखौ अभारकाम खालामदों। आं जेसेबां गिदिर फाफियानो जाया मानो फंबाय बिनानाव, आंनि लोगोफोर, जिसु ख्रिस्ट'नि थैयाफ्रा एनाफ नङा नामा जोंनि फाफखौ सुस्रांनो थाखाय? जिसु ख्रिस्ट'नि थैया जोंनि अपरादफोरखौ सुस्रांनो थाखाय, गोजानाव खालामनो थाखाय काफि नंला नामा? बाइबेलाव बुंदों इसोरा, आंनि खोमाया बेंगा जायाखै जाहाथे आं नोंथांमोनखौ खोनाया, आंनि आखाया गुसुं जायाखै जाहाथे आं नोंसोरनिसिम मोनहाहरा। जोंनि फाफा जियानो जा, जि गाबनि रङानो जा, जोङो जिसुजों, इसोरजों आरो बायक'जों मोनसे गोसो जायोब्ला, कानेक्ट जायोब्ला जोंनि फाफा मा हिम बायदि गुफुर जागोन बुंदों जिसया 7:8। गतिके जोङो दिनै गावनो गाव गावनि खस्थ'जों गावनि मेहनतजों धोरोमाया जानाय खामानिखौ गारनांसिगोन फंबाय बिनानावफोर। एसावनि जिबनखौ जों खुङोब्ला जों मेंग्लिगोन। एसावा गावनि बोलोआव, गावनि हामर्थआव, गावनि स्मार्टनेसाव फोथायग्रा मानसि। आं गोबां सुबुंफोरखौ दिनै बुंनाय खोनायो, अ जोंहाथ' पास्टर फेमिलि, फेमिलि होनो पास्टर। नाथाय बाइबेलाव दङ नामा नोंथाङा पास्टर जाब्ला नोंथांनि फेमिलिया बासायजागोन? बाइबेलाव बुंदों नोंथाङा धोरोमिया नङाब्ला नोंथाङा इसोरनि हन्थान नङा। सासे फाफिया माबायदि गोथां गोथार आफा इसोरखौ अ आफा होनना गाबज्रिनो? सासे फाफिया जयग'आनो नङा, सासे सिनारा जयग'आनो नङा। स' बेफोर गासै फापनि गिलिर बिबानखौ बाननानै आङो जेब्ला ख्रिस्टिय जिबनखौ 30 बोसोरसो खुंबाय, 2019 मायथाइहालागै आङो मेंग्लियाबा थानो हायासै। आं गोबां सम साननायालाय सानोमोन आं मोजां खामानि मावदों, गिर्जानि सेक्रेटारि मावदों, ट्रेजारार मावदों, बायदि बायदि। नाथाय बे गिलिर बिबाननिफ्राय आङो गनो हायासै, मानोना फापनि निमाहाया आंनि गोसो सिङावहाय स्पस्त नङामोन। आं जे धोरोमिया जाबाय, अलरेडि इसोरा आंखौ गावनि फिसाज्लानि थैनि थाखाय पबित्र होननानै घोषणा खालामबाय, डिक्लेयार खालामबाय। आं बे बाथ्राखौनो मिथियामोन, बेनिखायनो फापनिफ्राय आंनि गोसोआ उदां नङामोन। नोंथांनि गोसोआ दिनै फापनिफ्राय उदां ना? फापनिफ्राय फ्रि जाबायना? ना नोंथाङा दिनैबो सानबाय थादों आं गाबोनबो दिनैबो गाज्रि मावनायखाय आं फापि होननानै? नोंथाङा गाज्रि मावनायखाय फापि जायो नामा? बेबायदि नङा। दाबिदा बुंदों गितफोर 57:5 आङो आइनि गोरबोआव फापजोंनो सोमजिबाय होननानै। दाबिदालाय मालाथो जोनोम जाखांनायनि उनाव फाप मावनानै फापि जाखो? जोंबो बेबायदिनो, जों आदमनि जानायखाय जोंनि सायाव अलरेडि फापा दंखायो, आरो जोङो फापखौ लानानै जों फापखौ सुस्रांनो हाया। फापखौ सुस्रांनो हानाय सुबुङा मा? जायनियाव फाप गैया। जों बाइबेल सिरि फरायनो फिलिपि बिजाबनिफ्राय फिलिपि 2:6निफ्राय जों फरायगोन, 5निफ्राय फरायगोन। फिलिपियान्स चैप्टार 2 5निफ्राय। नोंसोरनि साननायफ्रा ख्रिस्ट'नि बादि जाथारनांगोन। नंथारगौयै बियो इसोरमोन, नाथाय बियो गावखौ इसोरजों समान खालामनानै लानो हास्थायाखै। बियो गावखौ जेबो नंथारि बादि दिन्थिबाय आरो गावखौ सासे लेंनि समान खालामनानै लाबाय आरो मानसि महरै नुजाफैबाय। बियो गावखौ उन्दै खालामनानै लाबाय आरो थैनांगौब्लाबो इसोरनि बोसोनखौ मानिनानै लाबाय। बियो क्रुसाव थैबाय। बेनिखायनो इसोरा बिनो मान गोनांसिन आसनखौ आरो गासैनिख्रुइ देरसिन मुंखौ होबाय। जिसु ख्रिस्ट'आ इसोरनि फिसाज्लामोन नङासै? इसोरनि फिसाज्ला, प्रिन्स अफ पिस, राजकुमारमोन। नाथाय राजकुमारब्लाबो बे नंथारि संसाराव, नंथारि जगतआव जोनोम लाफैनानै नंथारै मानसि जानानै, साधारन मानसि जानानै मा फापनि सायाव जयजुक्त जाबाय। जिसु ख्रिस्ट'नि अबिडियेन्सआ बैहालागि गावखौ कालबारि क्रुसाव आलायनायहालागै जिसु ख्रिस्ट'नि अबिडियेन्स दं होनना बुंदों बाइबेला दोनहाय। बे फिलिपि बिजाबावहाय जिसु ख्रिस्ट'आ गावखौ गंग्लायनाय, उन्दै खालामनायनि बाथ्रा बुंदों। मानि सायाव गंग्लायखो, मानि सायाव उन्दै खालामखो? बिफा इसोरनि इत्सानि सिङाव गावखौनो दोनबाय। बिफा इसोरनि इत्सानि सिङाव दोननायखाय बिफा इसोरनि इत्साया जाफुंबाय नङासै? कालबारि क्रुसाव थैनाया जिसु ख्रिस्ट'नि इत्सामोन ना थोनहरनाय बिफानि इत्सामोन? बिफानि इत्सामोन नङासै? बिफानि इत्साखौसो मावफुंबाय नङासै? जिसु ख्रिस्ट'आ ओरैनो थैयाखै कालबारि क्रुसावहाय। नाथाय जों थैनांगौखौ बे बानस'बाय। आंसो थैनांगौमोन, नाथाय जिसु ख्रिस्ट'आ थैबाय। जिसु ख्रिस्ट'आ थैनानैल' थायाखै, सिखांफिनबाय। मानो सिखांखो? बाइबेला बुंदों धोरोम याखौ जाफुंहोनो थाखाय, राइटियासनेसखौ फुलफिल खालामनो थाखाय। अब्ला जिसु ख्रिस्ट'आ दिनै जयजुक्त जाखांबायब्ला, बिफानि इत्साखौ फुरा खालामबायब्ला, नोंथांनि गासैबो फाबानि माहा जायासैना? नोंथाङा दिनै धोरोमिया होनना मुंख'जायासैना? नोंथाङा जिसु ख्रिस्ट'नि थैखौ फोथायबायब्ला नोंथाङा इसोरजों पबित्र होननानै डिक्लेयार खालामजायासैना? ना नोंथांखौ जिसु ख्रिस्ट'आ इसोरा दिनै नोङो फापिहैनो थाबावबाय बेबायदि बुंना दोनबाय? जुदि नोंथाङा फापिहैनो दंबावोब्ला नोंथाङा बिफा इसोरनि गोसोखौ दिनै ग्रहन खालामाखै। जानो हागौ नोंथाङा आंहा दिनै गावखौनो गाव ख्रिस्टियान बुंबाय थादों, रंजाबाय थायो, गुड फ्राइडे फालियो, क्रिसमास फालियो, बायदि बायदि प्रग्राम फालियो, नाथाय थारैनो इसोरनि धोरोमियानि गोसोआ आंनियाव फैयाखैब्ला, इसोरनि पबित्रतानि गोसोआ आंनियाव फैयाखैब्ला, आङो इसोरनि बिसाज्ला नंमारा आरो आं सोरगोआव थांनो हाया नङासै? जोङो बायख' नायबावनि 2 करिन 5 बालाब 21, 2 Corinthians chapter 5 21 खौ नायगोन। ख्रिस्ट'हा फाप गैया, नाथाय जोंनि थाखाय इसोरा फापखौ जोंजों आवग्रिफाहोबाय, जोङो बेजों खौसेयै इसोरनि धोरोम जानो हानाय बादि। ख्रिस्ट'आ फाप गैया, नाथाय मा फापखौ जोंजों आवग्रिफाजोबाय, जोंनि फापखौनो लाबाय। जिसु ख्रिस्ट'आ जेबो फाप मावाखैमोन, नाथाय गोजाम रादायाव जाबायदि मेन्दानि सायाव इजराइल फोलेरनि फापा थांजोबोमोन, गोजाम रादायनि बे इसोरनि मेन्दाया मा? जिसु ख्रिस्ट'। जिसु ख्रिस्ट'आ गावनि मोदोमाव गासै संसार माहारिनि फापखौ लानानै कालबारि क्रुसाव बुलि जाबाय। फापखौ फेजेननो, फापखौ इटारनेलि सुस्रांनो, धोरोमियाखौ जाफुंहोनो। आमेन। जोङो बायख' मोनसे नायबावनि, गालाथिया लिरनाय 3 बालाब 13 सिरि, Galatians chapter 3 verse 13। बेवहाय मा लिरदों? ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय साव होजानाय जानानै जोंखौ आयेननि सायाव होजानायनिफ्राय बायख'बाय, मानोना लिरनाय दङ, दंफांनि सायाव आलायजानाय साफ्रोमबो साव होजाग्रा। ख्रिस्ट'आ जोंनि माखौ? जोंनि थाखाय साव होजानाय जानानै जोंनि थाखाय साव होजाबाय। सावखौ आंसो मोननांगौमोन, बुलिया आंसो जानांगौमोन, नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ अननानै गावनि मोदोमनि सायाव सावखौ लाजोबबाय नङासै? जिसुआ बिजाबाव बुंदों, जोंनि गासै दाय अपराध, सिन्स एन्ड इनिकुइटिसफोरखौ मा बिनि सायाव होबाय होनना बुंदों। मानो जिसु ख्रिस्ट'नि सायाव होबाय बुंदों? मानो? जाहाथे कालबारि क्रुसाव बिनि मोनसे हेक जाजमेन्टआ जायो, कालबारि क्रुसाव मानसि माहारिनि फाबा सुस्रांजायो। जाहाथे जोङो बायख'खौ नायनि, जिसया लिरनाय 53 बालाब 6 सिरिखौ जों नायगोन। जिसया लिरनाय 53 बालाब 6 सिरि, आइजाया चेप्टार 53 नि 6 खौ। जोङो बयबो मेन्दानि समान आन्दायबाय, जोङो साफ्रोमबो गाव गावनि लामाथिङै गिदिंबाय, आन्थाय फोरबोआ जों बयनिबो अपराधखौ बिनि सायाव खोख्लैबाय। जों बयनिबो अपराधखौ बिनि सायाव मा खालामखो? खोख्लैबाय। जिसु ख्रिस्ट'आ थारैनो मेन्दा जानानै नोंनि आंनि फापनि थाखाय थैबाय फंबाय बिनानावमोन। स' आंनि दिनै फापनिफ्राय बासायजानाया मोननै लामा दङ। आं गावनि खस्थ' मेहनात एबा मोजां ख्रिस्टियान जानो नागिरनायजों, अर्थात आयेनखौ लाखिनो नागिरनायदों। सेकेन्ड लामाया मा? जिसु ख्रिस्ट'आ कालभारि क्रुसाव जि खामानिखौ कमप्लिट खालामबाय, बे कमप्लिटेड खामानिखौ फोथायहरनायनि सायावसो। जिसु ख्रिस्ट'आ कालभारि क्रुसाव जि खामानिखौ मावनानै मानसिखौ धोरोमिया घखना खालामबाय, बै धोरोमिया घखना खालामनाय बाथ्राखौ जास्ट एक्सेप्ट खालामनाय। फंबाय बिनानावमोन, मानसिया रियेलि गावनि फापनि थाखाय जेबो खालामनो हाया। दोनहैनि दिनाव इसोरा आंखौ जुदि बुङोब्ला नों फाफिसो, नों नोरगाव थां, आं माबा मोनसे कमप्लेन खालामनो हागोन नामा? ओइ आंथ' मोजां खामानि मावदोंमोन माखासे, ओइ आमुखा आमुखियासो आंनिख्रुइ साबसिन माने गाज्रिसिनबाव, बैसो थांनांगौ नोरगाव, आंखौ इसोर नों मानो नोरगाव हरदों, आं थाङा थाङा होननानै नोरगाव, आं बेबायदि बुंनो हागोन नामा इसोरखौ? रियेलि जेबो बुंनो हाया। आं जेब्ला गावखौनो गाव आयेननि सिगाङाव गसंनानै नायो, आयेननि सिगाङाव आंनि खर'आ गंग्लायोल', फंसेबो बाथ्रा बुंनो हाया आङो। मानोना आं उन्दैनिफ्रायनो बेबायदि जिनाहारि गोसो लानानै जिउ खुंगासिनो दङ, सिखावबो खावदों, गुबुननि धोनखौ लुब जादों, इनाय खालामदों, जि फाप दङ गासैखौबो मावजोबदों आङो। अर्थात जि आयगानिफ्राय मोनसेबो आयगाखौ आं हायाखै लाखिनो। बेनिखायनो मानसिया दिनै जि आयगानि गेजेरजों नियाय मोनोब्ला गासैबो नोरगावसो थांगोन। स' नियायखौनो सोलायबाय, लामाखौनो सोलायबाय, सोरगो रायजो मोननाय लामाखौ। मुसिनि आयेननि जिथु नियाय, जिथु आयेन टेन कमान्डमेन्टस, बिनि जायगायावहाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि दयानि नियानखौ, दयानि आयेनखौ थिसनबाय। ल' नंला, ग्रेसै। थिग बेबायदिनो जों दिनै नायोब्ला एसावनि गोसोआ एर'गेन्ट, एखेबारे घामान्दि, नाथाय जाकबनि गोसोआ एखेबारे हाम्बोल, गावखौनो बिमानि सिङाव गंग्लायबाय। जाकबनियाव फोथायनाय गैया जानो हागौ, नाथाय रेबेकानि फोथायनाया जाकबखौ दिनै आशिरबाद मोनहोबाय। गतिके जाकबा माबायदि कन्डिसनावहाय आशिरबाद मोनगोन? जेब्ला जाकबा गावनि बिमानि रेबेकानि बाथ्राखौ आवाजखौ खोनासंगोन। जाकबनि थाखाय जेबो राहा गैला, नोंथांनि आंनि थाखायबो दोनहैमा। बे बाइबेला जि बुंदों बेबायदिनो एक्जेक्टलि जों फोथायोब्ला, बाइबेला जि बुंदों बेखौ स्पस्त'है जों फोथायोब्ला जोङो सोरगो रायजोनि भागि जागोन। आरो जों अलरेडि जाखाबाय। इसोरा जोंखौ जिसु ख्रिस्ट'नि कालभारि क्रुसाव बोहैनायनि थैनि थाखाय जोंखौ फाफि बुंबाय थायासै, जोंखौ धोरोमियासो मुंख'बाय। आरो सासे धोरोमिया सुबुङासो ख्रिस्टियाव जिबन खुंनो हायो, सासे फाफिया ख्रिस्टान नङा, सासे धोरोमियासो ख्रिस्टान। सासे फाफिनियाव फोथायनाय गैया, सासे धोरोमियानियावसो फोथायनाया दङ। सासे धोरोमिया माखौ फोथायो? जिसु ख्रिस्ट'आ दिनै कालभारि क्रुसाव थैनानै आंनि गासै फापखौ सुस्रांबाय, आंखौ धोरोमिया होननानै मुंख'बाय। नाथाय सासे फाफिनि फोथायनाया मा? आं मोजां मावनांगोन, आं कन्टिनिउवेलि ट्राइ खालामबाय थानांगोन। दिनै मोजां मावनो हायाब्लालाय मा जानो, गाबोन मोजां मावनो हागोन। दिनै आयेनखौ लाखिनो हायाब्लालाय मा जानो, गाबोनथ' हागोन। बेबायदि बायदि बायदि बेले बेजे गावनि साननाय सिन्था भाबनायावनो गोदोना थायो, अर्थात गावनि बोलोआवनो दङ। जाय सुबुङा गावनि बोलोआ दङ, गुबुननि सिङाव गंग्लायनो हाया। एसावनियाव गावनो सिखार खालामनो हानाय, गावनो संनो जाहोनो हानाय बिफाखौ बेबायदि बोलो दङमोन। एसावा जेब्ला सिखार खालामना लाबोदों, बिमाखौ संहोनोबो दरखार गैया, गावनो संगोन, गावनो बेदरखौ फोसाबगोन, गोदागोन, गासै खामानिखौ गावनो मावनो हायो। अब्ला रेबेकानि सिङाव थानाय फोथायनाया एसावनि सिङावहाय बोरै थांनो हानो? नाथाय दिनै जाकबा ओंखाम ओंख्रिबो संनो रोङा, अकल बिमा संना जाहोब्लाल' जाहोनो हागोन, जेबो उपाय गैया। बेनिखायनो बिनि गोसोआ नम्र हाम्बोल। बेनिखायनो जाकबनि गोसोआ दिनै बिमानि सिङाव बायग्लिनो हायो। जाकबनिया गावनि गोसो सिन्था बेबायदि भाबना गैया। जाकबा गावनो गाव आशिरबादखौ मोननो हास्थायाखै गावनि बोलोजों। थिग बेबायदिनो फंबाय बिनानावमोन, जों दिनै आयेननि गेजेरजों धोरोमिया जानो हाया। एसावनि गोसोखौ लाब्ला जोङो सोरगो रायजोआव मोनहैया, नाथाय जाकबनि गोसोखौ लाब्ला जोङो सोरगो रायजोनि भागि जागोन। जोङो सोरगो रायजोनि भागि जाखाबाय, खारन 2000 बोसोर सिगाङावहाय जिसु ख्रिस्ट'आ कालभारि क्रुसाव जोंनि गासै फाप अपराधखौ सुस्रांबाय। फाप अपराधखौल' सुस्राङाखै, नाथाय 100% जोंखौ धोरोमिया बुंना बुंख'बाय। बे बिफानि इत्सामोन। हामबायसै, बे सुंद' समनि गेजेराव जोङो इसोरनि बाथ्रा सावरायनो हाबाय। आं आर'ज खालामनि। गोजौ सेन्टाराव थानाय अनसोग्रा बोलोग्रा आफा इसोर, थारैनो दिनै मोननै लामा दङ सोरगो रायजोआव थांनाया, आरो मोननै लामा दङ जोङो धोरोमिया जानाया, जाकबनि लामा आरो एसावनि लामा। एसावनि लामायाव जों थाबायोब्ला आफा गावनि मेहनात, गावनि स्मार्टनेस, गावनि दिन्थिफुंनाय जिबनखौसो नायगोन। एसावनि लामायाव मेंग्लिनाय दङ आफा, नाथाय जाकबनि लामायाव मा? जाकबनि लामायाव बिमा रेबेकानि सिङाव गंग्लायनाय गोसोआ दङ। मानोना जाकबा गावनि गाव दुरबलता उइकनेसखौ रियेलाइज जाबाय जे आं गावनो हाया होननानै। गतिके जाकबा जुदि साव मोननो गोनां दङमोनब्लाबो बिफानिफ्राय बे सावखौ रेबेकाया रेडि जाबाय लानो थाखाय। थिग बेबायदिनो आफा जोंनि मोननो गोनां सावखौ जिसु ख्रिस्ट'आ गावनि सायाव बानबाय आफा, साव जाबाय आरो आलाय जाबाय कालबारि क्रुसाव। मा गेदेद आफा खामानि, बे गेदेद खामानि, गेदेद बलिदान, नोंनि थैखौ फोथायनो थाखाय नों जोंनो अनुग्रह होबाय। 2019 मायथाइयाव आंबो दिनै धोरोमिया जाबाय आफा। आं माबा मोनसे मोजां मावनो हादों, आं फाप खालामाखै, बेनि थाखाय आं धोरोमिया जादों नङा, नाथाय जिसु ख्रिस्ट'नि थैनि थाखाय आं धोरोमिया जाबाय। आंहा बेयाव गौरब खालामनो गोनां गोबां बाथ्राफोर दङ आफा, जाहाथे फंबाय बिनानावमोन आंनि लोगोफोराबो बे बाथ्राखौ बाइबेलनि गोसोखौ बिफानि अन्तरखौ बुजि मोनो आरो फोथायनो हायो, बेबायदि अनुग्रह होदो। बे सुंद' आर'ज जिसुनि मुङाव बिबाय, आमेन।